दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव बे समाव आंजों लोगोसे दङ जोंनि बोसोनगिरि खुंथा स्वर्गियारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, जोंनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो जोंहा सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी। दिनैनि बे खौरांगिरि जि मेल, बे मेलनि गेजेरजों फैबाय थानाय 13, 14, 15, 16 दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि जि जोंनि हाबाफारिफोर दङ, बे हाबाफारिनि सायाव जोङो गुवारै मिथिहोनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव गासै 7000नि बारा जोंनि थान्दै आरो नोजोरबारि डेलिगेट आरो अबजार्भार बिथांमोना बाहागो लागोन आरो बेयाव फ्राय 22 जिल्लानि बांसिन 220 आनसलिक आरो इउनिट कमिटि, जोंहा बेंगल स्टेट कमिटि, दिल्ली इउनिट एबसु, शिलं इउनिट, बड'लेण्ड इउनिभार्सिटि, गुवाहाटी इउनिभार्सिटि, डिब्रुगड़ आरो कटन इउनिभार्सिटिजों लोगोसे भारतनि, आसामनि आरो बड'लेण्डनि गोबां ओनसोलनिफ्राय थान्दै बिथांमोना बाहागो लाफैगोन। 13 अक्ट'आव जोङो हाबाफारि लादों जोंनि जि गेम्स एन्ड स्पर्ट्स, लिटारेरि कम्पिटिशन, कालचारेल कम्पिटिशन, जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुङै भलिबल कम्पिटिशन, गायदे हेलेनानि मुङै काबाडि कम्पिटिशन, जोंहा माराथन कम्पिटिशन थागोन, थुनलाइयारि आयदानि बादायलायनाय, डिबेट कम्पिटिशन थागोन आरो दैख्रं खुंगुर बसुमतारीनि मुङै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननायनि मोनसे बादायलायनाय आरो बे बादायलायनाय हाबाफारिया खुंफुंजागोन। मोनाबिलि 5 बाजियाव जोंनि मिरु मावफुं जथुम, जोंनि डेलिगेट सिटिं जागोन आरो बेखौ बेखेवगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंथा स्वर्गियारि आरो बेयाव स्पेसियेल आलासि महरै अरुणाचल प्रदेशनि आगुनि फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि नीना कादु बिथाङा, जाय नीना कादुआ बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव बड'फाजों समान समानै जोंखौ मदद होफादोंमोन। मोनाबिलियाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि दङ। 14 मार्च खालि जोङो हाबाफारि लादों फुंबिलियाव एबसुनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बड'फानो बिबार बावनाय, गेदेमा सुबुं बिथांमोननो बिबार बावनाय आरो बेयाव थिखानाय आलासिफोरखौ जोङो हाबाफारियाव लाखिनाय जादों। बेनि उनाव जोंहा मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि दङ आरो बे हाबाफारियाव बावैसो पद्मश्री बान्था मोननाय डक्टर अनिल बर' सार बिथांखौ जों बरायगोन। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अरन राजा, भार्जिन जेकबा, उत्तरा बैसुमतियारी आरो सेल्फ मेड बिथांमोनखौ जोङो बरायगोन। APSCनि बर' बिजाथिफ्रा 2024 मायथाइयाव साक्सेसफुल जानो हानाय बिथांमोनखौ जोङो लिंहरदों आरो बिथांमोनखौ जोङो मान बावगोन। 7थि मधुराम बर' बेस्ट टिचार एवार्ड दुलाराय बर' फरायसा आफादजों होजानाय बिनि जुरि बर्डनि गेजेरजों सेलेक्सन खालामजानाय देवबार रामसियारि, बासिराम बसुमतारी बिथांमोनखौ जों बरायगोन। सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजादनि क्लास 9 आरो 10नि टप 3 6 फरायसा फरायसुलि बर' बिजोंनि बिथांमोनखौ जोङो बे खालि बरायगोन। गुबै हाबाफारि इडुकेसन आरो इयुथ कनक्लेभ, एम्पावारिं इयुथ फर भाइब्रेन्ट बड'लेण्ड एन ए विकसित भारत, बेयाव धर्मेन्द्र प्रधान, भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथाङा बाहागो लागोन। बड'लेण्ड स्पेस एन्ड साइन्स एग्जिबिसन बेखेवनाय जागोन आरो बेयाव 20टा साइन्स मडेल स्कुल, कलेज, इउनिभार्सिटिनि बेयाव डिसप्ले जागोन, बयबो बिनिखौ नायनो हागोन। इसर' बेंगलुरुनि आरो शिलंनि टीम स्पेस अन व्हील्स, बे मोनसे टीम बेयाव बाहागो लागोन। गुवाहाटी प्लेनेटरियामनि टीम बेयाव फैगोन। स्पेसखौ जों नायनो हागोन, टेलिस्क'पजों जों नायनो हागोन आरो इसर' आरो प्लेनेटरियामनि फुल टेकनिकेल टीमा बेयाव बाहागो लाफैगोन आरो 20,000 स्टुडेन्टनि गेजेरजों बे इयुथ कनक्लेभखौ जों फरायसुलि, जोंनि प्रिन्सिपाल, जोंनि प्रफेसार, जोंनि टिचार्स, स्कुल बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों। सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथां आरो सुधीर कुमार एन, फर्मार डाइरेक्टर इसर' CBPO बिथाङा बाहागो लागोन। लोगो लोगोनो हायुङारि सोलोंथाइ जि बिथांखि 2020 NEP 2020नि सायाव बिनि गुन गोनां सोलोंथाइ,
बर' बिजों मादार टां मिडियाम आरो चेलेन्जेसनि सायाव जों मोनसे सावरायनाय हाबाफारि दङ जेराव बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा बाहागो लागोन आसामनि फरायसा आफादनि चिफ एडभाइजार डक्टर समुजुल कुमार भट्टाचार्य डक्टर सुबुं बसुमतारी रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिथांमोना बाहागो लागोन 15 तारिखआव जोङो मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिया जाहैबाय एबसुनि बारग' जिल्ला आरो मिरु लेभेलनि जिखिनि दैदेनगिरि दङ बिथांमोनखौ जोङो मान बावगोन बरायगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां बिनि सायाव जों गोथौ आरो गुवारै सावरायगोन जोंनि राव थुनलाइ हारिमु जोंनि सोलोंथाइ रांखान्थि जोंनि जि संबिजिदारि आरो राजखान्थियारि जि अधिकारफोरनि सायाव जों गुवार गोथौ सावरायगोन बेखौ बाहागो लागोन बेखौ नायनो हाबाफारि फरायसा आफादनि जारिमिन आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिन 1967-1993 बे बिजाबखौ जों बेखेवगोन कुमारी साखि एक्टिभिटी रिपर्ट अफ एबसु निउज बड'लेण्ड महोत्सवनि कम्पिटिसन आरो सम बिबुंसार बे गासैबो बिजाबखौ बेखेवनाय जागोन आरो थाखाय बेबस्था खालामनाय जागोन बेलासे जोंहा हाबाफारि दङ आन्डारस्टेन्डिं पिस हार्मनि प्रस्पेरिटी फर कमिउनिटी डेभेलपमेन्ट इन बिटिआर एन्ड आसाम मानगोनां प्रफेसर रमेश भरद्वाज भाइस चेन्सेलर आरो इमिनेन्ट गान्धीयान बिथाङा बाहागो लागोन गोदान दिल्लीनिफ्राय फैनानै आदित्य खाख्लारि अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि अल आसाम फरायसा आफादनि आफादगिरि उत्पल शर्मा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो प्राय 50तानिबो बारा माहारियारि फरायसा आफाद आरो जातीय दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेला मोनसे हाइस्ट फराम जायो जेराव 7000नि बारा थान्दैफ्रा बाहागो लागोन आरो बिथांमोननि थानायनि थाखाय वेल इक्विप बेबस्था खालामनाय जादों एग्जिबिशननि बेबस्था दङ आरो बेयाव थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि जिखिनि सोलोंथाइनि जेंना जोंनि समाजारि जेंना जोंनि एकर्डआव जिखिनि दफाफोर जोङो मोनबाय दासिम बे 5 बोसोराव बेसेबां मावफुंजाखो आद्रा मा दंबावो आरो प्रसेसआव मा दङ बिनि सायाव तन्न तन्नयै सावरायनाय जागोन आरो फिउचार जिखिनि जोंनि भिजन आरो एक्शन बे मिशनखौ जों तयार खालामनानै हाबा मावलांनो थाखाय जों थांखि आजावगोन माखासे जेंनाफोर दङ गुबै जेंनाफोर जोंहा पार्लियामेन्टआव बिल फैनांगौ 125 एमेन्डमेन्ट जोंहा स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ जोंहा भिलेज इनक्लुजन गामि थिसनबावनांगौ कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु थाबाय बर' कसारि काउन्सिलनि गामि थिसननायनि बाथ्रा थाबाय हा हुनि खोथा थाबाय आरो फारसेथिं एनडिएफबि बारग' बिथांमोननि जिखिनि इस्युज दंबावो रिहेबिलिटेसना प्राय जोबनायनि लास्ट पर्यायाव फैबाय मैया 590 जिहेतु होबावनाय जाबाय जेलाव थानाय केस उइथड्र खालामनांगौ बे गासै बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायगोन सोलोंथाइ बिथिङाव जोङो मिशन क्वालिटी इडुकेशननि हाबाफारि जिहेतु मावबाय थादों समाज बिथिङाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि हाबाफारि मावदों गासै बिथिंखौ लानानै जों गुवार आरो गोथौयै डेलिगेट हलाव सावरायगोन बिथांखौ जोङो बर' माहारिनि इयुन आरो आथिखाल जिखिनि जोंहा गेदेरथाय गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां दङ आरो भारतनि जिहेतु मोनसे देशा बयनिख्रुइबो लार्जेस्ट पपुलेशन थानाय आरो गिदिरसिन मोनसे डेम'क्रेटिक नेशन आरो बेयाव जोङो सा सानजा भारताव रायजो जानाय हिसाबै जोंनि जिखिनि प्रायरिटि आरो इम्पर्टेन्स नेशनेल लेभेलाव आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो जुदि लांनांगौब्ला जोंनि हारिनि इसिं आरो बायजोआरि जेंना जेंसि सुस्रांनांगौब्ला जोङो जुदि फास्टेस्ट ग्रयिं मोनसे पर्यायाव हारिनि थामोनथा हारिनि इस्युसफोरखौ लानानै जुदि हाबा मावलांनांगौब्ला जोंनि बेबायदि माहारियारि आफाद जातीय संगठननि फरायसा आफादनि प्लेटफर्माव बे गिबि खेब मोनसे हिस्ट्रि जारिमिनारि जागोन जे भारतनि नखर मन्थ्रिया बे जुथुम्मायाव 52 जुथुम्मायाव बाहागो लागासिनो दङ सरकारि बेसरकारि प्रग्रामाव बिथाङा बाहागो लादों किन्तु एबसु फरायसा आफादनि बे थोंजों बे जि जुथुम्मा बे जुथुम्मायाव भारतनि नखर मन्थ्रि बाहागो लानायानो जोंनि थाखाय मोनसे आशीर्बाद ब्लेसिंस आरो बिनि गेजेरजों एकर्ड आरो आदार बर' हारिनि बड'फानि जि सिमां गेरेमसा माहारि दानाय बे
नि माखासे बिथिंखौ जोङो बिथांखौ हांख्रायनायनि गेजेरजों जोङो लामा दिहुननो हागोन सुस्रांनाय मोननो हागोन बेनो जोंनि थांखि आरो उद्देश्य आरो बिथांनि बाहागो लानायानो जोंनि थाखाय मोनसे गेदेरथार मोनसे सिमां आरो जाफुंसारनाय जिहेतु नभेम्बरनि 15 आरो 16 तारिखआव भारतनि नखर मन्त्रि भारतनि प्रधानमन्त्रि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथाङा बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लादोंमोन आरो 2025आव दिनै नखर मन्त्रि बिथाङा बाहागो लानो थांगासिनो दङ बिनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमनि सुबुङा भारतनि सुबुङा बर' हारिखौ मिथिसारगोन बड'फाया बुंदोंमोन जे बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों बर'फोरा बुहुमाव सिनायजागोन दिनै बर'फोरा सोमावसारनायनि उनाव सान्थि गायसनबाय मोनथाम सुक्ति खालामबाय आरो दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि खौसेयै आन्सलिक जिल्ला मिरुनि हाबा मावनायनि गेजेरजों बुहुमाव बर'फोरा दिनै बांसिन गोग्गोमै राफोदै थांना थानो थाखाय साहस आरो बोलो मोनगोन आरो बिनो नखर मन्त्रि बिथांनि बाहागो लानायानो जोंनि थाखाय मोनसे आशीर्बाद गोजोन्थों अपेन सेसन दङ आरो बे खालि गुबै हाबाफारि बे अपेन सेसननि गाहाय आलासिया जागोन भारतनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथां आरो बिथाङा 12टा बाजियाव जोंनि बे जुथुमसालियाव जेराव जुथुमा खुंगोन बेयाव सफैगोन आरो प्राय 2 लाख जिखिनि बर' हारिनि रायजो राजा गेदेमा सुबुंमोन गासैखौबो बिथाङा एड्रेस खालामगोन गुबुन गुबुन हारिनिबो जों रायजो जाफानाय बिदा फंबाय बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो 2 लाखनि बारा टारगेट लानानै बे गेदारिंखौ जों खालामनो नागिरदों आरो बेयाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथां स्पिकार बिश्वजित दैमारि बिथां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी एमपि रोनगोरा नार्जारी एमपि दिलीप शइकिया मन्त्रि अशोक सिंगाल मन्त्रि अतुल बरा एमपि जयन्त बसुमतारी कार्बि आंलंनि काउन्सिलनि चिफ तुलिराम रंहां बर' कछारी काउन्सिलनि चिफ मिनिस्वर बसुमतारी बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि गेदेमा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो सरकारि बेसरकारि गोबां आलासि बिथांमोना बाहागो लागोन दा बेखायनो 16 मार्चआव जि जोंहा गेवलां मेल दङ बे जोंनि माहारिनि मोनसे मान मर्यादानि आरो माहारिनि मोनफुंनांगौ जेंना सुस्रांनांगौ आरो भारतनि नखर मन्त्रिया दुलाराय बर' फरायसा आफाद माहारि आफादनि बे प्लेटफर्माव फैनानै जोंनि बड'लेण्ड आरो आसामाव भारताव रायजो जानाय बर' फिसाफोरनि इयुन बिथिंखौ नोजोर होनानै बिथाङा थारैनो गोबांथार बाथ्राखौ एड्रेस खालामगोन आरो बेखायनो आङो गासै बर' आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों जोङो जिखिनि रायजो राजाफोरखौ लाबोनो हायो बेनि थाखाय जों बेबस्था खालामनायनि थाखाय सावरायगासिनो दङ गारि गुराजों नाथाय इन्डिभिजुवेलिबो जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना जि बेबस्था जों हायो जेरै सुबिदा जायो ट्रेनजों गारिजों साइकेलजों मटर साइकेलजों गावबा गावनि नखराव थानाय जिखिनि जोंहा अन भेहिकलफोर दङ बिनि गेजेरजों बे जुथुम्मासालियाव बाहागो लाफैनानै बर' हारिनि गिदिरथार जि मोनसे थांखि जि ग्रेटनेस आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ जोङो गोजोन होनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थाबावनाय सुक्तिनि जेंना जेंसि सुस्रांनाय बर' हारिनि आद्रा जिखिनि जोंहा सिमां आरो एजेन्डा दङ माहारिबादनि जि जोंनि जि इउनिटि आरो जोंनि जि गोजोननि जि मोनसे नेरसोन बेखौ बयबो जाहाथे ज' फैनानै दिन्थिफैयो बाहागो लाफैयो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै गासै मिरुनि जिल्लानि दख'रानि जानानै आरो बे टीमनि जानानै आं बयबो बर' आइ आफा रायजो राजाखौ खर' गंग्लायै खुलुमदों आरो आनान गसाइनि अननायाव रायजो राजानि आशीर्बाद आरो अननायाव बे हाबाफारिया बे जुथुम्माया खोब मोजाङैनो जाफुंसारगोन आरो खोब डिसिप्लिननि गेजेरजों जाफुंसारगोन बेखिनिखौनो जोङो इसोरनियाव आर'ज गाबदों आरो मिजिंथिदों गोजोन्थों थेंक इउ